बेनिफ्राय क'क्राझाराव सफैनाय लोगो लोगो मा जाफैबाय बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आसरित मोनबाय आंहा मा बाथ्रा जाखो नायनानै देरहाखांनानै पाब्लिकजों जेबो कनसार्नानो गैया बार बार जों बुंदोंमोन आं बुंदोंमोन नोंसिनि थाखाय पाब्लिकफोरनाव हख्राव भट बियो माने पाब्लिकफ्रा बुङोबा सार उमुगा जायाखै दाबो जवाबारनो माबादोंमोन ना दे देग्लाय जासिगोन ओरैबायदि धरननि खोथा बुंनानै कनभिन्स खालामनानै बेयावबो जों भटखौ बिदोंमोन नाथाय मा जाबाय जै थाखाया फैबाय राननांगौ सम सफैबाय रावजोंबो रायलायला सोंलाबो जोंखौथ' लिडारल' होनना बुङो नोंथांमोनहा सोरनोबा खोथा होबोदों नामा इलेक्सन समाव बेखौबो सोंला माने मोनो हायोबा फैसासो बिगोन नामाब्रा ओरैबायदि सानसै आरोखि जोंथ' मानो फैसा नांगौ फैसानि दरखारानो गैया जोंहा बेनिफ्राय आल्टिमेटलि थाङै थुङै जखन बिटिआर सुक्ति जायो बे बिटिआर सुक्ति जाखांनायनि परे आं सानबाय बे समावनोसै ओंखारलांनांगौआ बे समावसो नङाबा माने मोनसे समाव पाब्लिकआ होसोनानै जोंखौबो फैफागोन जों सानखाबाय आरोखि बेखौ बेबादि सानबाय আমরা बिटिआर माने मा होनबाय जा बिटिसि सुक्तिखौ आं बुंदों जोंनि माने लिडारफोरनि सिगाङाव बिपिएफ लिडारफोरनि सिगाङाव आं बुंबोदों फैनायनि आगोल बिटिआर सुक्तियाव कार्यकरि खालामनो थाखाय बिटिसि सुक्तिखौ कार्यकरि खालामनो थाखाय हाग्रामानि नेतृत्वआव जों खामानि मावदों बिटिसि सुक्तिया रुपायन जादों दा बेनिखायनो गोदानै बिटिआर सुक्ति जाबाय दा बे बिटिआर सुक्तिखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो रुपायन खालामनो जों प्रमद बर'खौ हेल्प खालामनो थांनोसै रुपायन खालामनो जों प्रमद बर'खौ हेल्प खालामनो थांसै जों जेबो लुबैनानै माने इउपिपिएलआव हाबैयाखै बिटिआर सुक्तिया बा बिटिआर सुक्ति माने कार्यकरि खालामनायाव प्रमद बर'खौ जों बोरैबा माने परामर्श बा बोरैबा सहाय खालामनो हायो नामा बिनि थाखाय आं फैदों होननानै बुंखाबाय आंनि स्टेटमेन्टआव ओमफ्राय आंहा बिपिएफनि खुनु लिडारजों खुनु माबा गैया माने शत्रुता गैया आं स्वयं ओरैनो गोसो जाना ओंखारबोदों बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दा बेनिफ्राय नोंथां माथो खोनाबाय माने दिल्ली बादि जायगायाव एथ' सिरियास मोनसे सुक्ति जानो थांगासिनो दं आं सिरियास मानो बुंदों जोंनि बर' जाथिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय एनडिएफबिआ 34 बोसोर जुद्ध खालामबोदों खालामाखै दे खालामबोदों बे 34 बोसोरनि गेजेराव बेसेबां बर' सेंग्राफोर थैखो आर्मिनि आखायाव आरो बेसेबां माने न'खरनि मानसिफोर माने माबा जानानै दङ इनजिउर्ड जानानै दं सोरबा एखे पार्मानेन्टलि जाबाय सोरबा माबा जाबाय एक्सबिलिटिनि आन्दलन बा माबा समावबो जादों जायाखै नङा जादों थेवबो नैबे बिटिआर सुक्तियाव एनडिएफबिआ अस्त्र सम्बरन खालामनानै बिटिआर माने सान्ति सुक्ति खालामनांगौ बेथ' खेला नङाना खेला नङा एथ' सेक्रिफाइस खालामबाय एनडिएफबिआबो बे बर'नि थाखायनो खामानि मावदोंमोन सानलायनाय हरलायनाया हयथ' फरक थानो हागौ बाखि संगठन किन्तु बेखौ ओरैबादि माने थासिल खालामनाय जाहैबाय जे सुक्तिनि बिसयै जों जेबो मोनथिया दा बुंबाय जोंहा हाग्रामा मोनहा सुक्तिनि बिसयै जों आगोलाव जेबो मोनथिया किन्तु आं मोनथिनायाव एनडिएफबिफोरखौ सान्ति सुक्तियाव लाबोनायनि आसोल मानसियानो हाग्रामा महिलारि बिथाङा रायज्लायजेनदों बे समाव जोंथ' एखेलगे दंमोन ना आंबो मिथिगौ ओमफ्राय प्रथमाव लाबोनो हाबाय बियो धीरेन बर'खौ ओमफ्राय धीरेन बर'नि आन्दारावनो सुक्तिया जानांगौ होननानै खुनु मानसियानो सिगनेचार होनो मोना सुक्तिया धीरेन बर'नि आन्दारावनो जानांगौ बेबादि जादोंमोन आरोखि किसुमान फैनानै धीरेन बर' महा फैनानै लेक्सार होला फैयाखैमोनबा सान्ति लाबोगोना हाग्रामासो गतिके हाग्रामानो सिट जाफिननांगौ होनना बुङाखै दे बिथिङाव बेना टारगेटआ आलगामोन
बोरै सिब जाफिननो हायो बिदि मोनो खायदा नाथाय बेवहाय प्रमद बर'आ हाबदेरहैबायना बेहायसो अंकआ भुल जाबाय अंकआ बेहाय भुल जादों अंकआ बेहाय भुल जादों भुल जाबाय जे बे मानो फैब्रखो दाना जाबाय बिटिआर सुक्ति खालामखांनानै ओंखारनानै सासे मिडियानि मानसि बाइक लादोंमोन माने सोंदोंमोन आरोखि हाग्रामा महिलारिनाव नोंथाङा बे सुक्तिखौ साखि हिसाबै साक्कर होबाय बियो बर' जाथिनि थाखाय बेसेबां मोजां जाखो बेसे मोजां जाखो होननानै बुंदों बियो बर' एलेकायाव सान्थि फैसिगोन एनडिएफबिआ अस्त्र सम्बरन खालामनानै दिनै बिथांमोनहा सान्थि सुक्ति साक्कर खालामबाय थिगैनो दं आरो ओमफ्राय मा बुंबावबाय सोंबावबाय बिदिबालाय नोंथांमोननि माने आलादा हादरनि खोथा मा जाखो बे बिटिआर सुक्तियानो we are one step ahead थारमाने जोङो एक स्टेप बारायबाय आलादा हादर मोननायनि बिथाङा दिल्लीयाव बिदिनो बुंबायना बेनिफ्राय क'क्राझाराव सौफैनाय लोगो लोगो मा जाफैबाय बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आसरित बुंबाय आंहा मा बाथ्रा जाखो फरायनानै आरो बिटिआर सुक्तियाव जेबोआनो जुदि गैयाबा बिटिआर सुक्तियाव जेबोआनो गैयाबा नोंथांमोनहा एथ' गिदिर गिदिर मानसि नोंखौ बिटिसिनि चिफ जों नोंखौ बिराद सनमान होयो आरो सारा बिटिसिनि मानसिफ्रा नोंखौ लिडार बर'नि लिडार होननानै सानो माब्रै सोङो माने जेबो गैथारियाव माब्रै साखि जानो हाखो नोंल'थ' नङा आसाम गभर्नमेन्टनि आसामनि चिफ मिनिस्टारबो हेमन्त बिश्व आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अबयसे बे माने माबाखौ सहि होआखै माबाया हम मिनिस्टारा अमित शाह दंमोन बेबो खिन्थु हेमन्तजों माबाजों होबाय ओमफ्राय अन बिहाफ अफ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हम सेक्रेटारिया सहि होबाय बेथ' बिराद गिदिर खोथा दा मा जाबाय बे सांबिधानिक नङा बिटिआर सुक्तिया आरो नों दासो बुंफैनानै मारै जानांगौ साखियाथ' नोंनि जाबाय बिटिआर सुक्तियाव जुदि गैयामोनबा हाजार मालाया नों माने साखि जाखो दा बुंहैयो बर' एरियायाव थांबा माने इउपिपिएलआ बर'नि माने प्रमद बर'नि नेतृत्वआव बा आबसुनि नेतृत्वआव प्रमद बर'आ प्रेसिडेन्टमोन बिथाङा बर' जाथिखौ फानबोबा नङा होमबा बर'फोरनि गेजेराव थांबा बिदिनो बुङो आरो बेनिफ्राय हारसाफोरनि गेजेराव थांनानै मा बुङो बिटिआर सुक्तियाथ' हारसाफोरनि थाखाय जेबोआनो गैया आरो मोननैयावबो नोंनिनो दस बर' जाथिखौ फानदों प्रमद बर'आ फानदों होननानै मिथिदोंबा नों मानो साखि जाखो नोंबोना फानबाय नङा होमबा आरो बेनिफ्राय माबाया मा होनो ना खोथाफोरखौ जुक्तिजों बुंलायनांगोन रागा जोंलायनायनि खोथा नङा बा जुक्तिजों बुंनांगोन हाग्रामाबो जे एखेबारे गाज्रि खामानि मावदों बेबो नङा मावदों बेबो जों बुंगोन खिन्थु बिनि साराउन्डिंफोरा बारा थिग नङा गाहाय लेभेलनिफ्रा मिथिबाय बारा थिग नङा मावदों मानो मावाखै जानो हाग्रामा मावदों जथेस्थ' मावदों आरो अननोबो गोरों बियो मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ सोरबा गैयै मानसि दंबा खुरखाव खुसि गावनि सिफियाव थायाबा खाथियाव थानाय मानसिफोरखौ होद आदा नोंनाव फैसा दंथ' नामा हरथ'लै बेनो माबादो बेनो बेबादि धरनि मानसि बियो हा गावनाव माने गावनाव थानाय खुबिखौ जेबो बुजिया बेबादि धरनि आरोखि उनावहाय लासैनो फायखारि जालांबाय मानो होनबा गासिबो फायखारि थाजोबो लोगोआव बेलासिबाथाय बे फायखारियानो जौसै माने एडभाइजारफ्राबो बेनो ओमफ्राय माने गासिबो बिसोरनो माने माबाजोबो आरोखि गाइड खालामजोबो मारै मावनांगौ मारै मावनांगौ दा थाङै थुङै जोंबो बुंबाय बायदोंमोन एसे मानसिफोरखौ सोलायदो सिन्था धाराफोरखौ एसे सोलायनांसिगौ होननांबाय मानसिफ्राथ' बुजिजोब्बायना मोनथिजोब्बाय होननानै दा एसे सोलायनांसिगौ समाय सफैबाय नङाबा देनां मुस्किल जागोन जों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय बायदोंमोन खिन्थु मानिया मा खालामनो आंथ' पलिटिकेल एडभाइजार आंखौ खालामनायाव थारमाने एमपि माने एमएलए आव आंखौ फाइनाल खालामथारबाय आरोखि दा रबिरामखौ लाबोना होफैनायाव एमएलए हरनि गेजेरावनो चेन्ज जानानै थालायबाय माने आं एकमात्र खारना जाहैबाय आंनो डिक्लेयार होआखै बै बर'मायाव डिक्लेयार खालामदों बयनिखौबो डिक्लेयार खालामबाय आंनिखौ आं डिक्लेयार खालामैनि खारनानो जाहैबाय मानबता खाथिराव आं खालामाखै
माने जोंनाथ' जारा फाग्ला होनना बुङा बे प्रदीप ब्रह्मआ बेब्रा 29 नम्बरनि एमएलए जाखायाखै होनबा बेयाथ' हिसाबाव टिकेट मोनफिननांगौ दाना मा जाबाय टिकेटखौ उमुगनो होनाय जासिगोन डिक्लेयारल' होनो बाखि आरोखि नामाथ' दंखाजोबो सोरखौ होगोन आङो गसंनानै बुंबाय दिनै 29 नम्बर समस्तिनि केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामनाङा मानो होनबा मैया हरावसो बिनि बिफा थैदों आरो बियो जुदि मोनथियोबा आं 29 नम्बराव टिकेट मोनफिनाखिसै होनना बुंबा बिराद माने दुखु मोनगोन गथिखे दिनै दाख्लायसै थाबाय आंहाबो भाग्यआ गाज्रि ना मोजां आं मिथिया बन्द खालामबाय ओमफ्राय लासैनो उल्था साननाय फैबाय आरोखि है रबिरामा गन्दगल खालामबाय थायो गथिखे रबिरामखौ जोंनि दलाव लाबोनानै एमएलए हरनांसिगौ रायलायखोमानानै मा खालामखो जाबाय माने हेमेन्दानि जायगायाव रबिरामखौ हरनोसै आं थेवबो जेबो बुङाखै हरो नोंस्रा उसुबिदा जालायदोंबा माथो खोथा दं हर जेबो खोथा गैया ओमफ्राय आंखौ सानसेखालि लेंहरबाय लेंहरनानै फुङाव लेंहरनानै मानो लेंहरखो बे टिकेटखौ होनाय जायाखिसै आदा नों आंनि एडभाइजार जानानै थादो जाबाय आरोखि ओमफ्राय मा एडभाइजार पलिटिकेल एडभाइजार है जायाबाबो जायो आंथ' मिथिखागौ मा एडभाइस लागोन बियो रावनावबो जेबो सोंखाया नों मा एडभाइस होनो बेबादि साननानै थाबाय आरो आं थानायनि परे दुइ माससोनि परे होनबाय एडभाइजारखौ नांथ'ला माने लायोबो नांथ'लाबो जाहैबाय ओमफ्राय बिराद मोजांसो मोनबाय आं सिं माने जेबोबो एडभाइसखौ लाखाया जेबोबो एडभाइस होनो हाखाया गथिखे खामानि गैया दा बे जाबाय आरोखि दा बिदियैनो आंबो सानबाय जिहेतु आंहा बिपिएफनो होनांगौ जा मावना होबोबाय बिस्रा आंनिफ्राय मोननांगौ जेबो गैला आंहाबो बिसोरनो होनांगौ जेबो गैला गथिखे आङो इउपिपिएलआव थांबाय प्रमद बर'खौ हेल्प खालामनो थांसै दिनैसिम फंसेबो रावबो फन हरनो हायाखै खारन आं रावनिबो जायाखै रावनिबो जेबो नस्थ' खालामाखै रावजोंबो नांलायनाय गैया खमलायनाय गैया खामानि मावनांगौ मावबोदों आं फैदों ओमफ्राय जोंना गसाइगावनासो डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रा माने बिपिएफआव थानानै बिराद लुथिलांबाय मा लुथिखो जेबो गरसेबो फैसा गैखाया जोङो माने फैसाबो दं होननानै मिथिखायो नालाय एसे रिटायारमेन्ट बेनिफिट मोनो मा मोनो होननानै जोंनो फैसाखौनो जासिखायाबो ओंखायनो होनदां होनांगौबो गैया मोननांगौबो गैया मावबोदों पार्टि वार्कार हिसाबै दा दिनै जोंना सिरियास खोथा जाहैबाय बिटिआर सुक्तिखौ जेरैबाबो इमप्लिमेन्ट खालामनांगौ जोंथ' वेलकाम खालामदों बे वेलकामाथ' जों खालामनांला सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआनो अलरेडि वेलकाम खालामखाबाय आरो नोंथाङा मिथिगौ कयेकथा सुक्तिनि कयेकथा दफाया अलरेडि इमप्लिमेन्ट जाबाय गोदानै जोंहा बिटिआर सुक्तिखौ वेलकाम खालामनांगौनि खोथायानो गैला आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बिटिआर सुक्तिया अलरेडि इमप्लिमेन्ट जाबाय सोरबा हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनालाय मा जानो सोरबा मा खालामनालाय मा जानो दैलि बेलासे फुं आन्दलन खालामगासिनो दं जोंनो इलेक्सन नांगौ 27 तारिखनि परे इलेक्सनखौ नांगौ बिनि खारनखौ हयथ' नोंथांमोनहा सोरबा मोनथिया जानो हागौ खिन्थु आं मिथिगौ माखौ गिदों रायजोफ्रा बुंनो हागौ ना माखौ गिदों बिपिएफआ माखौ गिदों मानो आन्दलन खालामबायदों इलेक्सन नांगौ होननानै मानो आन्दलन खालामबायदों दे बुंनाय सोरबा मिथिगौबा हयथ' मिथियाबो जानो हागौ बिथांमोनहा गिदों जे गभर्नरनि सासना जोबनाय लोगो लोगो इलेक्सन होआबा इन्टारिम गभर्नमेन्ट फैनो हागौ बेखौ गिदों इन्टारिम गभर्नमेन्ट फैनो हागौ आरो बबेबा जायगायाव बिसोर होनबायगोन मानसिफोरनि सिगाङाव खारन आं मैया श्रीरामपुर माबायाव मा होनो समस्तियाव बेरायफैनायाव आं एसे बुजिदों आरोखि मोनथिदों बे साधारन पाब्लिक जाय मानसिया इन्टारिम शब्दखौनो मख'नो हाया बेबो मख'दों मिथिबाय बेबो मख'दों बिसोरनाव बेबादि मोनसे गिनाय फैबाय आरोखि इन्टारिम जायोबाथ' जों गासिबो बैयाव थांजोबनांगोन बेखौ गिदों आरो बिसोरो जा हक खोथा जाहैबाय माने रायजोफोर 5 आरो 6 तारिखआव अक्ट'बरनि टटेल जोंनि पिक्सारा राजनितिक माबाया
픽사라 시엔샤나 하고 परिबर्तन जानो हागौ मानो होनबा 5 तारिखआव दिल्लीयाव रायलायगोन ओमफ्राय 6 तारिखआव आसाम केबिनेट जगोन बे बिषयखौ इलेक्शन बिषयखौ लानानैनो हा 6 तारिखआव बेखौ आंनो दाख्लैनो खिथाहरदों सासे एमएलए आ माने बिजेपियाव जथ' एमएलए दं सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपि गोदोनि एमएलए लोगो गैयाजोब इंक्लुडिं सर्बानन्द सन'वाल जों सानैजों एखेलगे एमएलए मोन बै समाव थानायाव आरो सानैजों बिराद मिटिं गादों जों आसाम गभर्नमेन्टनि जानानै दिल्ली सिल्ली माबायाव मा होनो सेमिनार इन्टारनेशनेल सेमिनार बिराद गायदों जों माने बेनावबो मिथिनो हायो आरो हेमन्त बिश्व शर्मा गोदोनिफ्रायनो दादा होनना बुंखायो माने खोथाखौ लाखोमा आरो बे सोंहरबा खिथायो खिन्थु रावनोल' दा खिथा होनना बुङो आरोखि दा बाथ्रा जाहैबाय आरो बे ओरैबायदि मानसि जाय मानसिखौ गाव गोजौआव दैखांगोन बे जुदि गावनि एगेन्सि थाङोबा बेखौ एखे नामायथारनानै फोजोबथारनानैसो दलद दोनो बेबादि मानसि आरो गासिबो खामानि मावजोबनो हागौ बियो जार फले माने गावसिनि पार्टिनि मानसिफ्राबो गिजोबो ओमफ्राय सेन्ट्रेलनि लिडारफोरजों बिराद लोगो बे अमित शाहनिथ' फिसाला असे बादिसो हेमन्त बिश्व चिफ मिनिस्टार नङा माने हेमन्त बिश्वजोंसो अमित शाह रासिन रायलायहरो दा बिजेपियावबो मोनसेल' आखुवाखौ जागासिनो दं खावनै जानानै दं एसे पर्सना हाग्रामाजों दं एसे पर्सना जोंजों दं बेबादि धरननि जालायनानै दं दा बियो 6 तारिखआव दिल्लीनियाव मिटिंनि परे हयथ' क्लियार जागोन आरो फिक्सा दा ओंखायनो बुंदों जोङो बारा केनभास खालामनो नाङाबो जानो हासिगौ खारन साधारन सासे खामला मावग्रानो इन्टिरिम शब्दखौ बुंलायनो हाबायबा निश्चय बिसिनावबो गलमाल जाबाय बिसिनि गोसोआवबो गलमाल जाबाय बेखौ आं हमदों आरोखि राजनितिक जिहेतु आं बहुद दिन खालामबोबाय अभिगता दं हिसाबै आं एसे हमना लाबाय आरोखि थारमाने 6 तारिखनि परे बा नैबे 5 तारिखनि परे माने मा होनो टटेल पिक्चारा चेन्ज जासिगोन थारमाने कमन मानसिफ्राबो गभर्नमेन्टआ प्रमदिनो फैसिगोन बेखौ सानबाय आरो दा जों बारा बुजायनो नांला जा बुजायबाय बिराद खस्थ' खालामना बुजायबोबाय हारसाफोरखौबो बर'फोरखौबो आरो ओमफ्राय दा एसे थाबथानो दङा मानसिफोर थाबथानायनि खारना जाहैबाय जायहा हाग्रामानिफ्राय जाब्रेथारनानै थादों बिसोर फैनो हायाखै जोंबादि फैनो हायाखै बिसोरो हा साननायाथ' सानबाय मैया सासे एक्स एमएलए आंनि लोगो फन हरदों आदा मा जाखो सोलायबाय नामा गोसोफ्रा होननानै सोंहरदां ओमफ्राय बिदि बुंबा आंथ' एसे सिन्थाखौ खालामहांबायलै आं बुंबाय एसे गोबावजोंसो नों दासो सिन्था आं मा लाखौ बुंहरदों नोंखौ होनना बुंबाय बिदि बुंबाय जोंनि मानसिफ्राबो एसे परिबर्तन जाबोगासिनो दं जाबाय आरोखि दाना बिपिएफनि मानसिफ्राबो एसे सिन्था खालामबाय जाहैबाय आरोखि जानाय नंला बहाय होननानै दा बुंबाय मा नों हाबला होमबा इउपिपिएलआव हाबफैखादो होनना बुंबाय आङो नङाबा देनां फात्ता मोननाय नङा नों होनना बुंबाय ओमफ्राय बिदि बुंबा आंबोथ' बेखौनो सानगासिनो दंलै जाबाय दा ओमफ्राय रायलायहरबाय आं साथे आंनि माने एक्स एमएलए लोगो नाथुराम बर'आ गोदो जेनेरेल सेक्रेटारिमोन आबसुनि बे लाबाय बेहा आरो कर'ना जानानै दंलाय गुवाहाटियाव ओमफ्राय मबाइलखौ हमबाय बे हमनानै आदा एरखम जागासिनो लाना ओइ जों सानैजों रायलायनाया मिलायबायलै जासिगोन होनना बुंहरबाय आं सोर रमिय दा होनना बुंबाय औ एखेबारे जाथारसिगोन होनना बुंबाय आं ओमफ्राय रोनगोरामबो खिथाहरबाय ओमफ्राय बिसोर रायलायखाजोब्बाय आरोखि फैसिगोन दा बिजनियावबो टटेल माबायानो चेन्ज जानो हासिगौ मोनसे बर'फोरनावथ' 80% रावखौबो जेबो बुंनांला 80% बर'फोरखौ रावखौबो जेबो बुंनांला माने परिबर्तन आरो परिबर्तन बर'फोरनालाय मोनसे खोथा गैया होमबा मा बुङो दे होबायलै बेहा हा 17 बोसोर खालामबाय बियो एबार गोदान मानसिनो होनोसै गोदान पार्टिनो नांगौबा बेबो माहाजोन जाथों मा खोथा दं बर'आसो जागोन ना गथिखे परिबर्तन लाबोनांसिगौ ओरैयाव थाहैजोब्बाय बर'फ्रा दा जै बर'फोर बर' मानु 80% मानुहे परिबर्तन বিচাৰিছে ইয়াৰ লগে লগে ওচৰে পাজৰে থকা मुस्लिम असमिया बेनिफ्राय सोरबा बिहारी सोरबा मारवारी
सोरबा आदिबासी सोरबा राजबंशी गासिबो परिबर्तनाव थाजोब्बाय आरो नोंथांमोनहा बयबो मिथिगौ आं साबसिन मिथिगौ माने BPF जों 15-16 बोसोर थाबोनानै आं मिथिगौ साबसिन जे हारसाफ्राथ' मोजां मोनखाया बांगालफ्राबो खुनुदिन भट होआखै मोजाङै मुस्लिम मानुब्लाखौ BPF खेथियाव अन्तरे रहते ভাল পাই পেলাই ভোট দিয়া নাই होबोफेराखै बर'नि भटजों देरहायोमोन आरोखि एसे जायखौ हायो फैसा थाइसा होनानै बिदिनो देरहाबाय थादोंमोन बेहायथ' भुला जोंनिबो दं नंगौ नङा दे नुखाथारबाय मा खामानिजों मावाखै जोंहाबो बहायनो भट होजोब्बाय थायो बे जोंनि दस नङा परिबर्तनाथ' जोंनि आखायावनो दङ माने गणतन्त्र माबायाव जोंनि आखायावनो दं 5 बोसोरनि फरे जोङो मोनसे क्षमता मोनो गाज्रि MLA गाज्रि माबाखौ मा होनो MP सोरखौबा MCLA सोरखौबा बोख्लायनो थाखाय ओंखायनो बुंदों लेखायाव राजनितिक मोनसे लेखायाव लिरदों जे प्रत्येक 5 बोसोर परे आमी एटाकै बुलेट पाऊँ बुलेट मानो बे बुलेटखौलाय जे गाज्रि MLA गाज्रि MP गाज्रि MCLA को माने फोथैनो थारमाने बे बुलेट सिलायाव सोनानै गावग्रा बुलेट नङा बेलट पेपार जों जायखौ बांसिन भट होगोन बेनो देरहागोन नङा होमबा जायनो खम होगोन बे जेननाय मिन्स थैबाय बेबादि मोनसे बुजायदोंमोन आरो मोनसे खोथाखौ सब समाय साननानै ला जोंबो बुंबोदों UPPL खौ 5 बोसोर नायदो हाग्रामाखौ नोंसोर 15 बोसोर नायबाय मा खालामदों खालामाखै नुजोब्बाय UPPL खौ 5 बोसोर नायनायाव मा खथि दं ओमफ्राय बिसोर बुंबाय माबा मुस्लिम मानसिफ्राबो बुंजोबबाय बांसिनानो नंगौ सार जुदि UPPL आबो खामानि मावाबा आंबो थानाय नङा UPPL आव बुंबाय आंबो परिबर्तन जागोन आं बुंदों नोंसोरबो परिबर्तन जा दे सार एबार नायथानसै जाबाय आरोखि बिसोरबो एबार माने परिबर्तनखौ खालामखासिगोन आरोखि खुनु खोथा गैला माने बहाय जाति थाथिनि बिसार गैया परिबर्तनखौ बयबो लुबैबाय आरो बांसिन लुबैनाया बर'फोर लुबैबाय बर'फोरनाव अयभास दंखायो दा होद सासे मानसिनि बेसे बर' होबाय थाग्रा मोनखायोना नङा होमबा आरो 17 बोसोर खालामबोबाय दा बर' गामियाव मिथिंखौनो खालामहोला BPF खौ खिन्थु मैया हाग्रामा बुंदों उदालगुरियाव 10टा सिट दं बहाय जों 9टा मोनगोन आरे मैया मेल जायाखैबा आरो बेनिफ्राय मा बुंदों बाक्सायाव 11टा दं बिनि बिथोराव 10टाथ' आमार गासिखौबो मोनजोबा जों माखौ मोनबावनांगौलै सानबाय आरो बेनिफ्राय दाना चिराङाव फैबाय मा बे मेल खालामग्रा माबाया सोंदों प्रशान्त राजगुरुआ सोंबाय नोंथाङा जवाबा खुनुरुखुमसो सरकार बानायदों उदालगुरि आरो बाक्सानि थाखायसो মই ওদালগুৰি বাক্সাত বিরাট কষ্ট কৰি ক্যানভাস কৰিছিল যাবাই এই কাৰণে পাইছে তেতিয়াহ'লে আপোনাৰ ঘৰৰ ওচৰত চিৰাং আৰু কোকৰাঝাৰত কেনেকৈ ইমান কম পালে না মই সময় দিব পৰা নাই নহয় ক্যানভাস কৰাৰ बेबादि होनबाय जे मिनिथावा बोराब थावा सुइन'आनो जाबायमोन चिराङाव थांनाय बार बोरैबा मेजिकजोंसो देरहादों सासे बिनिफ्राय गसाइगावआवथ' नील जाबायमोन सराइबिलाव माबाया दाजुआ देरहामोनब्ला नीलानो जाबायमोन दा एबारथ' जों अंकआवनो दोनखायाखिसै बेहा मैया दुगा बुंबाय थाबाय सरकार आमारै हबो ओमफ्राय जोंबो रायलायलायबाय नंमारगौबो नामाब्रा माबाखौसो बे भट मेसिनखौसो माबा खालामखालायबाय नामा नोंसोरबो बे बागैयाव बुङामोनबा नोंथांमोनहा भट होलागि दाहो जों देरहायो बुङामोन दे गोदो नोंथांमोनहा आपनालोके भट दिलेও निदिलेও आमी जिखिम बेबादि दा जोङो 500 थाखा लानानै भट होयो दा भट समाव टटेल साननायसो बे 500 थाखाया सारा 5 बोसोराव जेबो मोनला नों जिहेतु 500 थाखा लाखाबाय सारा 500 थाखायाव 5 बोसोराव अंक खालामसै जग बियोग खालामसै दिन हाजिरा जोंना बेसेबां गोलैयो जोंनि भटनि दामा बेसेबां आथानानो नंबावा आथानानो गोग्लैबावा गतिके बेफोर सिन्ताखौ ज्राब गारनानै এইবিলাক চিন্তা বাদ দি পেলাই আমার পয়সা টুইসা না লাগে আমার পরিবর্তন লাগে আর মানে
मुस्लिमफ्राथ' स्पस्त' बुङो जे जों फैसाखौ लागोन सार हरो खिन्थु बिसोरनो होनाय जानाय फैसाखौ लागोन जोंहा मोनखानांगौ दङ जाबावो फैसाखौ लागोन जों दाना बेहायबो बिदिनो जाहैबाय ओमफ्राय बर'फोरना जब कार्डआव मा जायो जायखौ बुंनानै फुस्लायनो हागोन बेखौसो लिंहरखायो बेंकआव मिथिबाय नोंहा थाखा हाबबाय नों बख'फैदो बख'नानै लांफैदो दाना थाखा हाबनायखौथ' एमाउन्टखौथ' खिथाया 20,000 हाबदोंना 10,000 हाबदों बेनि टिपसय होनानै बख'बाय फैसाया बेहाय बेंकनि मानसियावनो लोगो दं दा डिमान्ड खालामनाया बेंकनि मानसिफोरबो लोगो दं नङाबा हाया पासबुकआथ' बिसिनाव दं नंगौ नामा दा बेखौ खालामनानै फैसाखौ माने फुरा लुटराज खालामदों 10,000ब्ला 500 थाखा हरनानै बिदाय हरनोसै जब कार्ड हल्डारनो हिताधिकारिनो बे 500 थाखाखौ मोननानै सानबाय जेबो खामानि मावागारा 500 थाखा मोनबाय माथो जाखो बेसोर जे सिङाव 9,500 थाखाखौनो मारिबाय बेखौ जोंना सासेबो सोङा मोदोमाव नांबावला 500 थाखा मोनबायहाय ओजों जे 9,500 मारिबाय बे खोथाखौ रावबो सानलिया औ बे साफा सानै नांलायनायजों मा जानो नांलाय नांला एबार माबादों परिबर्तन खालामदों जेबो नांलाय दरखार गैया गणतन्त्रआव नांलायनो दरखार गैया आरो सोर गाज्रि खामानि मावदों सोर मावाखै आइ आफाफ्रा बयबो मिथिजोब्बाय बेखौ गोदानै बुंनानै सोरबा मानसिखौ बाराद्राय समाल'सना खालामनानै बिनि पापखौ खमायनो दरखार गैया आरो लेखायाव लिरदों जे मालायनि गाज्रि खामानिखौ मालायखौ दासोंख्रि नोंबा भुल मावदों बेखौ सुद्रायनानै ला होनबा नों जिबनाव सान्थि मोनगोन बेबादि बुंखादों नों मा गाज्रि खामानि मावदों नों मा भुल मावदों बेखौ रियेलाइज खालामनानै गावखौनो सुद्रायनानै ला बेहाय नोंहा रासिन सान्थि दं खोथाव गैया होमबा आं सासे मानसिनो दान होनायाव बा सासे मानसिनिफ्राय जेनेबा आं फैसा लाबाय नोंनो उमुक खालामना होसिगोन आं फैसा लाबाय जे दिनखालिनिफ्राय फैसा लादों ओइ दिनखालिनिफ्राय खिन्थु आंहा उन्दुनो ओंखारला खामानिया जागोन ना जाया फैसाखौथ' लानाय जाबाय नङा होमबा खामानिया जागोन ना जाया खिन्थु जाय होग्रा मानसि बे आरामसे उन्दुहैबाय थांनानै नंगौ नङा खामानियाथ' जाखासिगोन आंना खिन्थु लाग्रा मानसिया उन्दुनो ओंखारला मिथिबाय ओंखायनो बुंदों दान होग्राफ्रा जेबो सिन्था गैया लाग्राफ्रासो सिन्था थाहैयो आरोखि थांनानै मिथिबाय दा बेबादिनो जाबाय आरोखि बिसिनाबो फैसाखौथ' लाबाय लानानै सोरनोबा साख्रिबो होबाय सोरखौबा होआखिसै सोरखौबा मायाखिसै बेबादि जाजोब्बाय आरोखि दा बे जाबाय दा ओंखायनो दिनै जब कार्ड केलेंकारिखौ जों बन्द' खालामनांगौ जब कार्ड केलेंकारि एखेबारे सासे महापुरुष জাতির পিতার নামত MGN রেগা তার নামত জব কার্ড ইয়াতে এনেকুৱা ধৰণৰ মানে লুণ্ঠন চলাইছে মানে মহাত্মা গান্ধী ইমান বদনাম ক'লে আমাৰ বিপেক দলে যে তাৰ নাম গন্ধই নাই এতিয়া এনেকুৱা অৱস্থা सासे बेरिस्टार मानसि बियो इसा खालामबा आरामसे बेरिस्टारि खालामनानै जाबाय थानो हायोमोन साउथ आफ्रिकायाव बेरिस्टार क्वालिफिकेसन लाना 1891 सनाव जन्मआथ' बेना गुजरात परबन्दराव जादों बिमा बिफानि नामखौथ' बयबो मिथिगौ गोदो उन्दैनिफ्राय फरायबोदों इसा खालामोबा बिराद माने आरामसे थानो हायोमोन नाथाय आन्दलनाव बारसोमफैदों दा महात्मा गान्धीनि दैदेननायावनो जोंनि भारतआ स्वाधीन खिन्थु मानसिया जे मानसिफोरखौ गासिखौबो मोजां मोननो हाया महात्मा गान्धीयाबो मोनसे प्रमानलाय मा होमबा सारा जोंनि माने पृथिबिनि मानसिखौनो होन बा भारतनि मानसिखौनो होन स्पेसियेलि माबायदि जाथिर पिता नाम दोनबाय बेयो जाबाय भारतनि बिफा जायनि लिडारशिपआव जों आन्दलन खालामनानै माबा ब्रिटिशफोरखौ होखारहरनो हादों बेनिफ्राय भारतआ स्वाधीन जादों बे मानसिखौनो स्वाधीन जाखांनायनि परे मानसिनि आखायावनो थायाखै होनबा थायाखै दे ओंखायनो महात्मा गान्धीयाबो बयखौबो सेटिसफाइड खालामनो हायाखै मानसिनि आखायावनो थैदों नाथुराम गडसेयाथ' मानसिसोमोन ना जा हक बे जानानै थांबाय दिनै जब माने बेखौ हायोबा जों पाब्लिकनो बरनना होफिननांगौ सोर होयो गावसोर बहा थाङो थांथोंसै उनावहाय
뭐 다이어 다이 등쳐이 기둥 파이쳐고 모르나